चिरां जिल्ला खुंग्रिं ओनसोलनि दावराय गाबनाय गामिनि रायजो राजाफोरनि बेराम आजार फाहामनो अन्थाइ आरो दै हरनाय जायो। आथिखालाव चिरां जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव अन्थाइनि दैजों बेराम हामनाय आरो बेराम फाहामनाय खौराङा समाज बिजों ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारबाय थानायखौ जों बयबो मिथिगौ। गोबां सुबुंफोराबो गाव गावनि आरो नखरनि बेराम आजारखौ सोखानो थाखाय गुबुन गुबुन जायगानि खोनानाय अन्थाइनि दैखौ लायनो हांखुर जानायखौबो जों नुनो मोनदों। बेबायदिनो चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि दावराय गाबनाय गामियावबो गंसे नखराव अन्थाइनि आरो दै मुलि मोननाय जादों आरो बे अन्थाइखौ इसोरनि बिथोन होनाय बायदि नायखांनानै सिखोनाजार दैनिफ्राय बोखांनो हादों आरो बे गावनि फोथायनायजों बे दै आरो मुलिखौ दया धर्म रां अनसुंथाइजों लांफैनो हागोन होनना दै हरगिरि फानिराम बसुमतारिया फोरमायहरदों। बे दै सान्थिखौ लांफैनो थाखाय फैनो आबुङै मोनथिनो नैबे गाहायाव होनाय 9395306409 जामबुं नम्बराव सुलद लानोबो हागोन होनना मिथिहोयो। मख'नो गोनांदि बे अन्थाइनि दैखौ लोंनानै गोब्राब उदै सानाय गामिनि सासे आइजो आरो डक्टरनि फाहामथाय लासेयावबो हामै देहानि उसुबिदा जानाय सासे आइजोनि बेरामाबो हामो होनना फोरमायो। आबुङै मोनथिनो भिडिअखौ नायदो। खुलुमबाय। बे गामिनि मुङा जाहैबाय दावराय गाबनाय, पस्ट अफिस खुंग्रिं आरो थाना रुनिखाता, जिल्ला चिरां। दा आंनि मुङा मुस्रि फानिराम बसुमतारि। दिनै नोंथांमोननि बे चेनेलखौ लिंहरनायनि खारना जाहैबाय जे जोंनि नैबे दावराय गाबनाय गामिनि श्री रमन गथि, बेयो सासे नायखांगिरि। दा बेनि माखासे इसोरनि माखासे बायख्ख'आव बा माखासे थिननायाव जोङो माने हदाय जोंनि बे गामिनि रायजो राजायानो बै सिखोनाजार हाग्रामायाव थानाय आइ बाहान्दार अर्थात माने बेखौनो आलायखुंग्रिबो होनो, बेवहाय जोंहा सिखोना जोहोलावनि मोनसे अन्थाइ खाम्फा दङ। दा बेवहाय जे बिथांनि थोननायाव जोङो बे बुस्थुखौ माने फुजा हैनो थोननायलाय फुजाखौ होनायनि गेजेराव दा नैबे अन्थाइ थाइथामखौ जोङो मोनबोनाय जादों आरोखि। बे मुलि अन्थाइखौनो जोङो मोनसे जेनेबा एम्बु महर आरो थाइनैया बिदिनो गोबांथार माने माबा सिखारो आरोखि। दा जोङो बे गुबैयै एम्बु महरनि अन्थाइखौ जे जोङो बिनि दै सान्थिजों गोबांथार बेमारखौ फाहामनाय जादों आरोखि। आरो माने प्रुफ मोनग्रा मानसिफ्राबो, बेमार हामजानाय मानसिफ्रा थारमाने जोंनियाव फैगासिनो दं आरो बिथांमोननिफ्रायबो एसे सोंलांनो हागोन आरो। दा जोङो माने दासान्दि बेखौनो होगासिनो दङ। फैनायनि लामायाथ' जाहैबाय जोंहा ओरै रुनिखाता खान्थालमावरि टु लाइमुथि रड, बेनिफ्राय ससे फैनानै ओरैहाय साहा हाबनाय मोनसे रड दङ, भिलेज रड। बेजों गेजेरजों फैब्लानो जोंनि बे दावराय गाबनाय फोथार मोनगोन, बिनि एसे साहा दावखोब्लानो मोनगोन आरोखि। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9395306409। माब्ला होनाय जायो? बेखौ जोङो कन्टिनिउ माने दैलिक होनाय जायो आरोखि। जाय बिथांमोना फैया मानो जोङो हरो। फैसा लानायनि बेलायाव मा बुंनो सानो? फैसा लानायाथ' जोङो माने फिक्स माबा गैया, ओरैनो दया धर्म हिसाबै जुदि बे हरगासेयाव जोङो 100 थाखा 100 थाइसेनि बिदि होलाङोबा जों बेखौ लाखियो आरोखि। खिन्थु दाबि दावहानि बाथ्रा गैया आरो फिक्स रेटनि माबा गैया। सोरबा गैथारिफोरनि थाखाय? गैथाराबाबोथ' गय जरासे बा थाखा जरा होनानैबाबो जों हरगोन आरोखि बे बुस्थुखौ। बेमार आजारफ्राल' हामथों होननानै बे बुस्थुखौ बिदिनो इसोरनि बिथोन बा इसोरनि बायख्ख' बादियै माने जों बेखौ हरनाय जायो आरोखि। नैबे दैनि बुस्थुमोन माखासेया। दै सायावनो फांसे दंफां दङमोन, बेवहाय रज'नानै दंमोन आरो बे मुलिया। दा नायगिरिबो लांखानाय, नायनानै ओमफ्राय रायजोयैनो बे जिनिसखौ मुलि सोलिगोन होननायखाय लाबोनाय जादों आरो। दा बे मुलिया माने दिनाव दिन सोलायो, दस्रा महर लायो।
दा बेजोंनो जोङो बे पेरालाइसिस, बेनिफ्राय खिलामा लावनाय, हर्स बेमार, मिरगि बायदि बायदि बेमाराव जों दा बाहायनानै दं आरो। दा अनेक मानसिफ्रा नै दाख्लैनिफ्राय लोंनाय मानसिफ्रा प्रमान होदों, माने मोजां होननानै दा बुंनायखाय आरो देबथाफ्राबो गले गले बुंबाय माबा मोनसे खालामनो हागौ गिदिर गोलावफ्रा खोनाहैयोबा होननानै दा बेखौ जों मावनाय जादों आरो। दा आंनि बुंनांगौआ बेनो आरो। बबेनिफ्राय फैदों नोंथां? आङो बै नंथु सालबारि ब्रेकेट मुराफारा पस्ट अफिस थुक्राझार PS रुनिकाटा। ओमफ्राय नोंहा मा जादोंमोन? आंहा दा बेबायदिनो जिउआव गोबां जेंनायाव गोलैदोंमोन आरो। आंनि जिउआव माखासे जायगाफोराव बिदिनो डाक्टार अजाफोरनाव आङो नायजादोंमोन, हायाखै। दा आङो बेयाव फैनानै दा आं हामबाय आरो दा मोजांनिफ्राय मोजांसिनाव जाबोगासिनो दङ। दा बेहाय खनबेसे जाखो नों फैनाया? आङो फैनायाथ' एसे गोबावानो जाबाय। दा बिदिनो आस्थे आस्थे दिनै एसे गाबोन एसे हामलांबाय आरो। सिगां माबायदि अबस्थामोन? सिगां आंनि अबस्थायाथ' बिराद गाज्रियाव दङमोन। दा बाव फैनानै आङो हामबायानो जाबाय आरो। मा जादोंमोन जेनेबा सिगां? दा जानाया बिदिनो डक्टरनाव थांबाबो मोजां क्लियार बुंहरनो हाया आरो माखासे अजाफोरनाव थांबाबो जेबो मोना। दा बेयाव फैनानै आङो बिदिनो माखासे सान्थि सुन्थिनि गेजेरजों, जारिजानायनि गेजेरजों, दा बे हरनाय मुलिनि गेजेरजों दा एसे मोजाङाव फैबाय आरो।